दिनै बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जि मेट्रिक आनजादाव पास जानाय फरायसाफोरनि टप 5 बिथांमोना बासिदों बे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खोब मोजां मोनदों। मागुरमारि गोजौ फरायसालियाव फरायसाफ्रा बाहागो लादों आरो बिथांमोननि थांखिया निश्चय जाफुंगोन आं बेखौ मिजिंथिदों। दि फैबाय थानाय मेट्रिक होनो गोनां फरायसाफ्रा दिनैनि बे बरायनाय हाबाफारिखौ नुनानै हयथ' एसेबाबो थुलुंगानाय मोनसे मोनदों आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव बांसिनै फरायगोन बा मोजांसिन रिजाल्ट लाखिगोन बेखौ मिजिंथिदों। बिथांमोना 7 बरायदों बिथांमोना बेयाव आरो बेयाव क्लास 10नि आरो 9नि 8नि मिक्स मिडियाम बेयाव बाहागो लादों आरो गासिबो फरायसाफ्रा गोसो होनानै बिथांमोना खोनासंदों। दा जोंबो फरायसाफोरखौ बेखौनो बुंदों जि जोङो थांनाय समखौ जों मोना, फैबाय थानाय समखौ जिथु जों मोनो, बेखायनो फैबाय थानाय समाव मोजाङै फरायनानै मोजां रिजाल्ट खालामनो हायो आरो सासे गावजों लोगोसे न'खरजों लोगोसे समाजनि आरो हारिनि हादरनि सासे सुबुं धोन जायो। जों बेखौ गथ'फोरखौ खावलायदों जाहाथे गाज्रि लामाजों थाङा गथ'फ्रा, जों बेखौ बोसोन होदों आखलखौ मोजां जाहाथे दानानै लायो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखायनो फरायसाफोरखौ लानानै थुलुंगानाय हाबाफारिखौबो जों बेखायनो लाबाय थादों जाहाथे भबिष्यतआव जोंनि फरायसाफ्रा गाज्रि लामाजों थाङा आरो नैबे लाइमोन बैसो सम जिथु बे बैसोआव फरायनो बानाय बा बे बैसोआव बिदि गाज्रि समाजारि गाज्रि खामानिफोरजों लोब्बा लाखिनाय थाबैनो थांनो नागिरो। दा बेखायनो बेफोरनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो आरो जोंनि हारिनि जाहाथे जेबो खहा जाया बेखौ जों फरायसाफोरखौ लानानै थुलुंगानाय हाबाफारिखौ जों खालामबाय थादों। क्वालिटि इडुकेसननि जे बाथ्रा रायलायबाय थादों माबायदि दा क्वालिटि इडुकेसन 2006 मायथाइयाव जेब्ला मिशन क्वालिटि इडुकेसन जेब्ला खालामदोंमोन बे समावथ' आंबो सासे फरायसामोन क्लास 8आव आरो बे क्वालिटि इडुकेसननि हाबाफारियावनो बाहागो लानानै जोंबो फरायनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै आंबो दिनै सासे जाफैबाय आरो बै समनिफ्राय आं नायदों आरो जों बेखौ ज' एक्सेप्ट खालामना नायदों। थारैनो क्वालिटिया गोबां जाना फैबाय। बै समाव जोंनाव माने मेट्रिकआव बै गोदो जे समाव जादों बेयाव 80 बा 76% टप 10आव मोनोमोन कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायाव। खिन्थु दिनै माने जों नुबाय 93, 92 बिदि जाफैयो। काटअफआनो 93 जेबो जाफैनाय दङ। दा बिसोर सफैबाय टप 10आवबो जोंनि फरायसा मोननो हादों आरो बेजों लोगोसे फार्स्ट डिभिजननि हारा बै समाव 60 बा 66, 70, 100 बे जायोमोन। खिन्थु देग्लाय 2845 जाफैदों। बेबायदि मोनसे जाफैदों आरो फरायनायनि मोनसे क्वालिटि बियो गोबां बेयो सोलायनाय लाबोदों। बेखायनो जों दायो बेखौ एसे सोलायनानै जोङो गेजेर ससेयाव जों मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन जों हाबाफारि लाबाय। दायो जों बेखायनो मिशन माने क्वालिटि इडुकेसन मुभमेन्ट हिसाबै जों जांख्रिखांनाय हिसाबै जों लादों आरो बेयाव LP स्कुलनिफ्राय लानानै ME हाइ स्कुल गासैयावबो जों माने टटेलि जोङो मोनसे जांख्रिखांनाय बा सोलायनाय लाबोनो थाखाय जों दिनै खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा साखाफारा जानानै जुजिगासिनो दङ।